सानै साथाम एनडिबि फैनानै बेवबो हयथ' जाबायदां मिथिङा नङा होमबा गावसोरखौ थगायबाय होनदों फेरेंगा बिथाङा थगायबायनो सोरबा प्रमदआ थगायबायनो बे माने सावरायग्रानि ग्रुपनि मानसि ओमफ्राय जोंहा रन्जन ग्रुपनि मानसि आरो धीरेन ग्रुपनि मानसि बिथांमोनहा गिदिंबायनानै बिदि बुंगासिनो दङ खिन्थु दिनै आं बुंगोन रायजो राजाफोर बामोनगावआवबो आं बारे बारे बुंबाय बे बाथ्राखौ 30 बोसोर नङा होमबा गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादनि बाथ्राखौ आं बुंथ'ला जोंबो एखे जुजि माने आन्दलन खालामनाय बड'लेण्डनि आन्दलन खालामनाय मानसिमोन खिन्थु खस्थ' लानानै आन्दलन खालामनाया दिनैसिम बे फेरेंगा बिथांमोनहा रन्जन दैमारि बिथांमोनहा धीरेन बर' बिथांमोनहा आरो फेरेंगामोनहा 30 बोसोर जाबाय टटेल 34 बोसोर 30 बोसोर 30 बोसोरनि उनाव दाख्लै जानुवारिनि 27 तारिखआव बिथांमोना ज' सावरायलायनानै मोनब्रै ग्रुप जादोंमोन एनडिपिआ मोनब्रै ग्रुप जानायनि उनाव ज' जानानै बिटिआर होननाय मोनसे एकर्ड खालामबाय बिटिआर एकर्ड थार्ड एकर्ड होनो बेखौ बर'नि बर' रायजो राजानि मोनथाम एकर्ड बियो थार्ड एकर्ड बिएसि बिटिसि आरो नै बिटिआर दा बे बिटिआर एकर्डखौ लानानै माखासे सकल जों बेखौ सकल होननांगोन सकल एनडिपिफ्रा जाय बिथांमोनहा बुजियाखै दिनै आं खावलायगोन एक्स एमसिएलए जानानै जोंनि बिटिएफनि एक्स एमसिएलए जानानै हाग्रामा महिलारि दैदेननाय माने बिटिएफनि एक्स एमसिएलए जानानै आं खावलायगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सिगांनि वार्कार मावथि जानानै आं दिनै खावलायगोन बिथांमोनखौ बिथांमोनहा 34 बोसोर आन्दलन खालामनायनि उनाव दिनैहाय मोनब्रै ग्रुपआ ज' जानानै बिटिसि एकर्डखौ खालामनो हाबाय बिटिआर एकर्डखौ दा बिटिआर एकर्डखौ खालामनो हानायनि उनाव साइन होनायनि उनाव नोंथांमोननि दायित्वआ ओरैसोमोन ज' जानानै जाय बिथांमोनहा सिगनेचार होबाय सागान होबाय बिथांमोनहा ज' जानानै दिनैहाय बर' थामथि गोरोबथायाव जि मोनदों एकर्डआव जि लिरनाय दङ ड्राफ्टिं मेम'रेन्डामाव जि लिरनाय दङ बे लिरनायफोरखौ आखरे आखरे माने गभर्नमेन्टआव बिख'नायासो जोंनि हाबामोन बिथांमोननि हाबामोन खिन्थु दिनैहाय गावस्राफिननानै एकर्ड जाखांनानै गावस्राफिननानै जाय माने अबुजन बुजियै बुजिस'नो हायै जाय माने एनडिपि केडारखौ बिथांमोनहा जोंनि रायजो राजानि सिगाङाव फैनानै बुंफैदों बे एकर्डआलायनो नंखाय आरो बेखौ रायजो राजाफोर बिसास खालामगोन नामा बिथांमोनहा बिसास खालामगोन मानो खालामा खालामिया जाहैबाय रायजोफोरा बेखौ बिसास खालामनानै थानाया जाहैबाय आरो बिथांमोननि भाषाखौ बिसास खालामनाया जाहैबाय एकर्ड खालामनाया मोनसे एकर्ड साइन जानाया माने गोरलै नङा बेयाव माने सासे गथ' गेलेनाय नङा बाथ्रा थामसा नङा बियो खोनाबाय रायजो राजाफोर गभर्नमेन्टजों एकर्ड जाबाय साइन होबाय साइन होनायनि उनाव गभर्नमेन्टआ बेखौ नोंखौ गनायदों गनाया रावबो मिथिया गभर्नमेन्टआ बेखौ मानिनाय नङा रायजो राजाफोर ओंखायनो जि जाबाय एकर्ड खालामबाय बिथांमोनानो बे एकर्डखौ बिफांखौ गायबाय गायनायनि उनाव फिथाइ थायबाय फिथाइ थायनायनि उनाव मोननांगौ मोनबायबो एथिया दा जोङो खानानै जानांगौ समा सफैबाय बे खानानै जानांगौ समाव गावजों गाव बुलायलायनो नागिरफिननाय गावजों गाव सोरबा सोरखौबा एरखे एरसा होननाय बे बेराबेर जानाय दिनै बे सम नङा दा सम नामा रायजो दा बे सम नङा ओंखायनो आंनि खावलायनाय दिनै आङो बे बाथ्राखौ बुंनायाव माखासे साननो हागौ माखासे कुइसनबो होनो हागौ प्रश्न होनो हागौ नोंबो इउपिपिएलनि हिसाबै नों बेखौ बुंखागोन होनो हागौ दा बिपिएफजों लोगो जाहैनानै बै माखासे एनडिपिफ्रा मा मावनो नागिरदों आङो बिपिएफनि 10 बोसोर एमसिएलए दा हाग्रामा महिलारिनि नीति आदर्शआ आलदा रायजो राजाफोर खोनाबाय
हाग्रामा महिलारिनि BPF नि नीति आदर्शआ आलदा आरो NDF नि सोरबा बिरेन बर'आनो जा सावरायग्रा ग्रुपआनो जा बा रन्जन दैमारिनि ग्रुपआनो जा बिथांमोननि नीति आदर्शआ आलदा दा हाग्रामानि नीति आदर्शआ आलदा हिसाबै बिथांमोनहा ज' जानाय लोगो लोगो बिथांमोननि बाथ्राखौ जों मानिनानै हाग्रामा महिलारिया बे NDF नि मावनांगौ हाबाखौ बा रायजो राजाखौ खोथा होनानै दोनबोनाय बे गावसोर गोदो बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुंनानै रायजो राजाखौ लाखिबाय थादोंमोन आन्दोलन खालामनो बोसोन होदोंमोन गावसोरनि आन्दोलनाव गावसोरनि हाथियार लानायाव सहाय खालामनो बिथांमोना जे माबा रायजो राजाखौ बुंदोंमोन खावलायदोंमोन बे हिसाबै रायजो राजाफ्रा थाबथाबोदोंमोन दा बै रायजो राजाखौ खोथा होबोनाय बिसोरनि खोथाखौ हाग्रामा महिलारिया थैलाय बुजिलाय बे मानिनो हाया आरो बेयो मावफुंनो हाया मानोना BPF नि नीति आदर्शआ आलदा खोनाबाय रायजो राजाखौ BPF आ गावनि लामाजों थांगोन खिन्थु बिथांमोनहा थांनानै गावसोरनि रिहेबिलिट खालामनांगौ गावसोरनि हाबाफारि बेखौ BPF आव हाबनानै जेबो मावनो हाया बेखौ रायजो राजाफ्रा गोसोआव लानाया मोजां ओंखायनो बुंनांगोन बिथांमोनखौ प्रश्न होनांगोन बिथांमोना गोदो मामोन दा मा जादों आरो 1 मासआनो जायाखै 2 मासआनो जायाखै बै समाव आरो एकर्ड जानायनि उनाव नङा होमबा सावरायलायनायनि गेजेरजों BPF आव ज' जानानै माबा मोनसे जायोमोनबाबो आलदा खोथा हारसिं थांनानै सोरबा सोरबा पार्सेन्ट होयो नंगौना नङा ओमफ्राय बेयाव आं एसे सानदों गोदोबो बिसोर माने एसे बिपद जानोसै मानसिफ्रा मानो बिपद जागोन मिथिगौ जाय हाग्रामा महिलारिया जाय सनमान ब्रह्ममोनहा गावसोरनि एक्सपिरियेन्सफोरखौ खोथा होयै दोनबोबाय थादों रायजो राजाखौ दाथ' NDF आ बाथ्रा गोदान बिसां होनना मिथिया हाग्रामानि गुमुरखौ ओमफ्राय सनमान ब्रह्म खाम्फा बरग'यारि गुमुरखौ बिथांमोना मिथिया मैयासो फैनाय बिथांमोना जंगलनिफ्राय हाग्रानिफ्राय खिन्थु एक्सपिरियेन्सफोर नुदों रायजो राजाफोर माबा BRCF नो खोनाबाय दा मा जाखो बिथांमोनालाय एक्सपिरियेन्सनि माखासे दङ बिथांमोनहा गिदिर मानसि जाजोब्बाय धोन सम्पतिनि मानसि जाजोब्बाय खिन्थु 75% 75% एक्सपिरियेन्सआ मा जाखो मिथिगौ माने जौ लोंनानै अमा बेफारि जानानै दाउ बेफारि दाउ दाननानै जानांगौ दिनैसिम जानांगौ जाहैबाय उपाय गैया दा हाग्रामा महिलारिया चन्दन ब्रह्म बिथांमोनहा आंनि प्रश्न आं दिनै कुइसन खालामगोन सोंगोन बे एक्सपिरियेन्सनि आरो गोदोनि बे खेमाव दोनबायबायनाय जि माने माबा BRCF होनो बिथांमोनखौनो दिनैसिम रिहेबिलिट खालामनो हायाखै साख्रि होगोन होननानै BRCफोरखौ दोनदोंमोन दिनै BRCफोरबो थानो हागौ एक्सपिरियेन्सफोरबो थानो हागौ आरो NDF फोरनि मानसिबो थानो हागौ खोनाबाय आं दिनै स्पष्ट बाथ्राखौ बुंदों गोदो बुंदोंमोन BRCखौ जन्म होनायनि उनाव जन्म होयिखौ आं बुंला खेमाव दोनबायबायनाय समाव होनदोंमोन बिथांमोननो 5 लाख थाखा होगोन आरो सोरबा लेखा गोरों मानसिफोर साख्रि होगोन दिनै साबसे मोनबाय रायजो राजाफोर बे दालु ओनसोलावबो थानो हागौ BRCआव हाबैनाय मानसि बे बामोनगाव ओनसोलनिफ्रायबो थानो हागौ BRCआव हाबैनाय मानसि साबसे साख्रि होगोन चन्दन ब्रह्मआ गैया 1 नम्बर बे प्रश्न 5 लाख थाखा होनो होननानै थांनाय फेब्रुवारियाव मा जादों घटना आं एसे घटनाखौसो खिथालांगोन रायजो राजाफोर इलेक्शन से आब' प्रमिला ब्रह्मनि इलेक्शन माने MP इलेक्शन खोनाबाय MP इलेक्शननि सिगां मा जाबाय रायजो राजाफोर बे जोंनि दानि BRCF सेंग्राफ्रा ज' थांनानै काजलगाव पार्टि अफिसाव थांबाय इलेक्शन जानोसै जोंखौबो ओरैनो खोथा होदोंमोन 5 लाख थाखा होनो नागिरदोंमोन आरो साख्रि होनो नागिरदोंमोन खोनाबाय रायजो राजाफोर दिनैनो जोंनो नांगौ नङाबा जों इलेक्शनाव गैया सिगांखौबो बुख्रुबजोब्बाय
अफिसाव हयथ' खोनादों रायजो राजाफ्रा सिगां टेबोल पार्टि अफिसाव डिस्ट्रिक्ट पार्टि अफिसाव बुख्रुबजोबदों साफा बुख्रुबबाय सन्दना डिस्ट्रिक्टआव दङ खोनाबाय फैबाय लगे लगे मोनायाव दाना बियो बोसोन हरबाय जेरैखि जाया कन्ट्रल खालामनांगौ मानोना इलेक्सना बावला कन्ट्रल खालामबाय कन्ट्रलखौ बोरै खालामखो माने दलिलाव लिरबाय खोनाबाय दलिलाव लिरबाय बिटिसि इलेक्सननि सिगां सिगां नोंसोरनो माने 5 लाख थाखाखौ होनाय गासिबो बेखौ लिरबाय दलिलाव बुजिबाय ना रायजोखौ साइनखौ सोर होखो पानिरामजों दावराव जादोंमोन पानिराम ब्रह्मजों जोंनि बै पानिहारा आं बेखौ पानिहारासो होनो बुजिबाय बेखौ दावराव खालामबाय दाना बे सैताना बे लिराखिसै बै माने मामानि बांगाल दबानि नवीन बोराइजों दाना जों कासिकत्रानि मनिराम बसुमतारी लिरना होबाय मोसाहारिजों 5 लाख बिटिसि इलेक्सननि सिगाङाव जों होनाय गासिबो निपनाप जाजोब्बाय दे हरसेनो सन्दना बे माने मेनेजिं मास्टार नालाय हरसेनो मेनेजिं खालामबाय बे सबसाब सेस आं किसु सोंहरबाय हिसाबै बिआरपि गथ'फोरनाव बोरै जाफ्रा मोनबाय हिसाबाव ओमफ्राय हरसिगोननोलै बिटिसि सार हरसिगोननो बिटिसि इलेक्सननि सिगां हरसिगोननो 5 लाख थिगैनो दं बोरै होनसिगोन बिसोर लिरबाय दलिलाव लिरबाय जाबाय आं सानबाय दलिलाव लिरबायबा जामारबाय दा ओमफ्राय फैयै नै दाख्लै माने मेट्रिक रिजाल्ट होनायनि माना CSB बै सेन्ट्रेल बर्डनि मेट्रिक रिजाल्ट होदोंमोन बिनि सानसे उनाव जोंनि देबसरनाव पार्टि जागासिनो जोंना एबसुनि मानसिफ्रा फिसाजो मेट्रिक पास जादों नालाय देबसरन बसुमतारिया पार्टि जाहोदों दाना बेयाव फैनानै मनिरामनाव आरो दावराव खालामबाय बिआरपिफ्रा इलेक्सनाथ' फैनोसै बिटिसि इलेक्सना जोंना फैसाया हर 5 लाख दावराव एखे हरनि 9टा 10टायाव गन्दगल ओमफ्राय बियो बेथ' मिन्थिया बहाय फैसा मोनो फैसा माने बिटिसिआनो जोबजोबो बिसोर फैसा 5 लाख होनांगौबा बेसेबां थाङो मिथिगौ 365 दं चिरां डिस्ट्रिक्टआवनो 365 जन बिआरपिएफ दङ बै थेख्लाया बुजिबाय ओमफ्राय बिसोरो जुदि नोङो माने 5 लाखनि हरनांगौआ बेसेबां जानो 300आवनो बेसेबां जानो रायजोफोर ओमफ्राय आरो 65 जन दंबावो लांजाय दा बेयाव 365 नो 5 लाख हरनांगौबा नोङो बे सन्दनालाय बबेनिफ्राय हागोन बियो सम्भबा नंखाथार आरो हाग्रामाया बबेनिफ्राय मोनदों बे फैसाखौ दा बिदि जाबाय नालाय बुंहैबाय मनिरामनाव बुंहैनानै बिथाङा बुंबाय जाहैदों मनिरामा हाब ओरैसो बे बोसोनखौथ' आं हारसिं खालामाखैमोन ओंखायनो गाबोन जयैनो सिफआव थांदिनि जाबाय जाहैदों सिफआव थांबाय अखानायै 8टायाव थांबाय जाहैदों 8टायाव थांनानै बै गावनि केसार अन्थाइ केसाराव लोगो मोनहैबाय जाहैदों सिफखौ बुंबाय रायलायबाय ओरैनो जाबाय जानानै बारा रायलायाखै जाहैदों जाम्बा बिदि जाबाय थायोलै होननानै बेनाथ' भाषाया बिदिनो जाम्बा बिदि जाबाय थायोलै होननानै 8 लाख थाखा हरदों 8 लाखखौ राननानै लांफैबाय 3000 5 लाखा बेनो 3000 बोरै राननानै लांफैबाय जाहैदों ओमफ्राय जों लागावबो दङ 6-7 जनसो बिथांमोना माने साइकेल गंफा बायना लाबाय सोरबा आं बुंबाय बेनो बै फैबाय गैलालै बेजोंनो एसे माबा हिनजावफ्रा गावसोर हिनजावफ्रा मैगं फानो बेफोरजों बुरजानानै जाफैनो जाबाय साइकेला दा नोङो थगायनाया बेबायदि ओंखायनो आं खावलायनाया बेखौ थुलुंगा होनाया जाहैबाय जोङो मिन्थिजोबगौ गासिबो रायजो राजाफ्राबो मिन्थिजोबगौ खिन्थु बै इन्डिभिडुवेलफ्रा सोरबा सावरायग्रानि ग्रुपआनो जाथों सोरबा दिलेन बर'नि ग्रुपआनो जाथों आरो सोरबा रन्जननि ग्रुपआनो जाथों हामार नांनायनि सौगाव फैयो जागोन दा बिसिनि साननाय बोरै बिसोरखौ रिकमेन्ड होनो हागोन दा गावनि एक्सपेन्सिफोर हायाखै गावनि लिडारशिप दंनो बेखौनो हायाखै आरो गोबां बिपिएफनि दैदेनगिरिफोर दा रायफोरसिम बायदि जाना दङ दा बेखौ
होनांगौ ना इन्दि बिलाइ होनांगौ ओंखायनो आंनि खावलायनाया बेसोमोन रायजो राजाखौ जोंबो हायोबा बुंनांगौ माने नङि बाराखौ बुंलानानै बे इन्दि बिया बुजिया सोमजिया हाग्रामानो जोङो ओरै खालामसै ओरै बन होनोसै बेबायदि होनबानाया मोजां नङा।